खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि खुंगा 22थि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा एबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय खुंगा 22थि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा जाबाय। बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै मुंख्लं जानाय आरो बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि मुङाव बोसोरफ्रोमबो बे बुलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंबोबाय थाबोदों। थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो खुंफुंनो साखाफारा जादों। अन्थाइगोरा बड'सा बिथाङा मोनसे समाव खाग्राबारि दखरा एबसुनि गाहाय नेहाथारिनि बिबान लाना खामानि मावबोदों। लोगोसे बिथाङा बिएलटि हानजाखौ दाजिनो थाखाय खामानि मावबाय थानाय समावनो 1995 मायथाइनि 9 जानुवारियाव सुथुरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि बर' हारिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिर जोहोलावफोरखौ गोसोखांनानै अरायबो मान होनानै खाग्राबारि दखरा एबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोनायजों देग्लाय फैयै फैयै 22 बोसोर जाफैबाय। गिबियावनो नैबे गोदान बोसोर 2025 मायथाइनि आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो लोगोसे मागो दमासियाबो फैगासिनो दङ। बिनि थाखायबो बयनिसिमबो आंनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय भारतनां मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि मुङाव जे भलिबल बादायलायनाय होनाय जायो बेवहाय देग्लाय 22थि। दा जोङो खोब साखाफारा आरो जोंहा 100% खामानिया दावगाबाय। दा जायखिजाया जोङो आगोलाव जेरैबायदि खुंदों बेबायदिनो देग्लायबो खोब मोजाङै खुंफुंनो थाखाय जों आरसिनिफ्राय नाजागासिनो दङ आरो जोंनि ओनसोलनि मानिजाथाव इएम सार दावबायसा बर' बिथांनि गोहो बोलोजों जोङो आवगायदों आरो लोगोसे जोंनि बे खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएशन आरो लोगोसे जोंनि खाग्राबारि ओनसोलनि माखासे मेलेमजिबि मानगिरि बिथांमोननि हेफाजाबजों जोङो गोबां बोसोर बे अन्थाइगोरा बड'सानि मुङाव भलिबलखौ खुंबोबाय थादों आरो देग्लायबो जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो दिनै नोंथांमोना बेखौ सुलु लानो फैनायनि थाखाय आरो फोसावनो बेवहाय फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं साबायखर बावदों जे जोंहा बिथांनि मुंखौ जोङो अरायबो गोजोर जों लाखिनो नांगोन। खारन अन्थाइगोरा बड'साया जोंनि बर' हारिनि सासे बिर जोहोलावमोन। बेखौ जोंनि बर' फिसाफ्रा बयबो मिथिगौ, हयथ' दानि उन्दैफ्रा मिथियाबो जानो हागौ। नाथाय इयुनाव बिथांनि मुङा गोजोरै थाबाय थाथों, बिथांनि मुंखौ अरायबो गोजोर लाखिनो थाखायनो दिनै बे भलिबलखौ बिथांनि मुङाव होबाय थानाय जादों। दिनैनिफ्राय 21 बा 21 बोसोर सिगाङाव जोंनि सानसुमै मानव गेदेर बिथांमोना बेखौ साननानै बे हाबाफारिखौ लादों आरो दिनै फैयै फैयै जोंनि जेनेरेसना बे दायित्वखौ लाफैदों आरो जोंनि उनावबो लालांनांगोन सोरबाया। मानो होननानै बुङोब्ला अन्थाइगोरा बड'सा बिथाङा एबसुनि आन्दलननिफ्राय लानानै जायखिजाया बर'नि आन्दलनाव बिथाङा बारसोमदोंमोन आरो जोंनि मिथिनायाव बिथाङा फार्स्ट बिएलटिनि माने गिबिसिन मुंख्लं होननानै जोङो मिथिनानै मोनदों। मानो होननानै बुङोब्ला 1996 मायथाइयाव बिएलटिआ फुल प्रेजेड भाबे दाजादोंमोन होनना जों मिन्थियो। खिन्थु बिनि आवगायाव बिथाङा 1995 मायथाइयाव बिथाङा मुंख्लं जादों। खारन बै समावनो बिएलटिखौ बिथांमोना हाग्रामा बिथांमोन आरो बिथां अन्थाइगोरा बड'सा बिथांमोनानो सावरायलायनायनि गेजेरजों दाफुंबायमोन आरो बै समाव बिथाङा गेदेर मोनसे बिबान दंमोन, जायनि जाहोनाव बै दाजेनबाय थानाय समावनो बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादों जोंनि माखासे गोरोन्थि बुजिलायनायनि गेजेराव। दा जायखिजाया बेफोर थांबाय। दा बिथाङा बिएलटिनि सासे गिबिसिन मुंख्लं हिसाबै जों बिथांखौ मान होनांगोन आरो बिथांखौ जुदि मान होनांगौब्ला आरो बिथांनि मुंखौ जों जुदि गोजोरै बुहुमाव जुदि फोथांनानै लाखिनांगौब्ला जोङो साफ्रोमहाबो दायित्व लानानै दिनै बिथांनि मुङाव जा भलिबल खुंनाय जादों बेखौ जोङो मोजाङै खुंफुंलांनांगोन। जोङो जाब जुब खुंनानै जानाय नङा। आं आसा खालामो आगोलनि बायदि देग्लायबो खोब मोजाङै जाफुंसारगोन। बेवहाय देग्लाय जोङो गासै 8टा भलिबल टीमखौ हांख्रायनाय जादों
आरो बेखौ देग्लायनि लुफुं बा जिथु खेला बादायलायनाय होनाय हाबाफारि बेयाव मैखोमै जोंनि बिटिआरनि EM दावबायसा बर' सार बिथाङाबो जोंखौ हेफाजाब होगासिनो दङ आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङाबो थांनाय बोसोरावबो बिनि आवगायावबो बिथाङा हेफाजाब होदों बिथाङा थांनाय बोसोराव फैदोंमोन आरो देग्लायबो बिथाङा जेसेबांखिनि हायो आं हेफाजाब हरगोन होननानै बिथाङा जोंखौ फोरमायदों आरो जोंनि ओनसोलनि EM MCLA MLA बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होदों आरो लोगोसे जोंनि 64 नं पानेरि बिधानसभा समष्टिनि MLA एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथाङाबो हेफाजाब होबोगासिनो दङ आरो देग्लायबो बिथाङा जोंखौ हानायसिम हेफाजाब होगोन होननानै बिथाङा जोंखौ फोरमायदों। नंगौ गोबां नुनो मोनो ससियेल मिडियायाव बा गोबां गावखौ जों बर'फोरनि अनलायनाया जिखि सरकार थाया मानो बा सरकार फैया मानो जोंनि मुंख्लंफोरखौ सिबिनांगौ आरो मान होनांगौआ माबायदि नोंथाङा फोरमायो नाथाय बयबो रेसपेक्ट होलाङो होननानै। औ जायखिजाया जोंहाथ' बर' हिसाबै गोबां आन्दलन खालामबोबाय गावजों गावबो जों गोबां माने मुंख्लं जानांदों रुंसारि जालांदों गोबां माने दुखु खस्थ' सहायनांदों दा बेबायदि आलदा आलदा थागोन आफादा नाथाय जोङो हारिनि थाखाय हारिनि थामोनथानि थाखाय जायफ्रा मुंख्लं जालांबाय रुंसारि जालांबाय जायफ्रा घुनिया जानानै थालांबाय बिथांमोनखौ नायनांगौआ मान होनांगौआ जोङो जेबो रावजोंबो एना एनि लायालाबासिनो दोंसे लामाजों फैनानै जों बिथांमोनखौ सनमान होनाया जोंहा बयहाबो दायथ' दङ आरो दिनैनि तारिखाव जोंनि बर'फोरनि जायखिजाया राजखान्थि हान्जायावनो थाया मानो बिथांमोना बयबो मान होयो जों बेखौ नुबोगासिनो दङ मबेबा समाव राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय एसे उल्थां फाल्थां बाथ्रा बुङो सोरबाया बेखौ जोङो एसेबां खर' सानांगौ गैया बुंनाया बुङो खिन्थु नैबायदि जोङो सोरबा मुंख्लंनि मुङाव माबा मोनसे हाबाफारि खुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि माबा मोनसे हाबाफारि खुङोब्ला जायखिजाया साहित्य सभानियानो जा बा हारिमु आफादनियानो जा बेफोराव नाथाय बयबो हेफाजाब होयो बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे लैखन होननानै आं सानो आरो नैबेहायबो गोबां आफादनि दैदेनगिरिफोरा जोंखौ हेफाजाब होयो आरो दा नै नायदो बेवहाय जोङो गोबां बायदिसिना आफादनिफ्रायनो आलासि महरै जों हांख्रायदों आरो बिथांमोना बोसोरफ्रोमबो फैयो देग्लायबो जों बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवगिरि हिसाबै जोंनि बिटिआरनि स्पर्ट्सनि EM मानाव गेदेर दावबायसा बर' सार बिथांखौ बेवहाय लाखिनाय जादों आरो लोगोसे फाइनाल गेमाव जोंनि आसाम आयेन आफादनि बिथां स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथाङा फाइनाल गेमखौ बेखेवगोन आरो जोंनि थाखाय जोबोद मोजां खौरां जोंनि ओनसोलनि थाखायबो मोजां आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोननि थाखायबो जोबोद मोजां खौरां जे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एसे आवगायाव जिहेतु बेयाव भलिबलानो जा बेडमिन्टनानो जा बक्सिङानो जा बिनि थाखाय बेवहाय अडिट'रियाम लुफुंनायनि खोथा बिथांमोना बुंबाय थादोंमोन आरो दिनै बे 9 अक्ट' फाइनाल गेम जागोन खालि बेयाव माने बेखेवगोन माने गायसनजेनसिगोन आरो बे हाबाफारिखौबो बिस्वजित दैमारि सारा बे दिनखालि थि खालामदों आरो दिनै बिनिनो खामानिया सोलिगासिनो दङ जों आसा खालामदों खम समनि गेजेराव बे लुफुंनाया जाफुंसारगोन आरो बिटिसिनिफ्राय थांनाय बोसोराव जिहेतु जोंनि बिटिआरनि मानव गेदेर चिफ सार बिथां प्रमद बर' बिथाङाबो बेवहाय भलिबल एकाडेमिनि खोथा फोसावनानै गालांदोंमोन बेनि थाखाय हा थि खालामनो खोन्थाहरदोंमोन आरो बै हिसाबै हाखौबो सार्भे खालामनानै दिनैनि तारिखाव खामानिया सोलिगासिनो दङ जों आसा खालामदों खम समनि गेजेराव बे भलिबल एकाडेमियाबो निस्सय जोंनियाव लुफुंजागोन।